Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि गिबि निउज अपडेट दङ हादराव कर'ना भाइरासनि गोसारनाया रैनो हमनाय समावनो फिन गुबुन मोनसे भाइरासआ गोसारनो हमदों केरेलायाव निपा भाइरासजों गाग्लोबजानानै सा 68 बेरामिफोरा आइसोलेसनाव थानांदों होननानै केरेलानि सावस्रि मन्थ्रि बिना जर्जआ फोरमायदों मख'नो गोनांदि केरेलायाव निपा भाइरासजों 17 बोसोरनि उन्दै गथ'नि जिउ गोमालांनायनि उनाव केरेला सरकारा भाइरासजों गाग्लोबजानाय सा 68 सुबुंफोरखौ आइसोलेसनाव दोननाय जादोंमोन नैथियाव दङ दिनै कैलाश कल'नियाव थानाय दिल्लीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवनाय जाबाय बे बेखेवनाय हाबाफारियाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर' लिङाइ गाहाय गोविन्द बसुमतारी MLA लरेन्स इस्लारि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो थामथियाव दङ फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों बेबायदि समावनो फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय तामुलपुर बिधान सभा बियाबाव BJPनि बिजाथि फसंनो मिरु नखर मन्थ्रि अमित शाहनो तामुलपुर बिधान सभा बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारि बिथाङा गांसे लाइजाम दैथायहरो ब्रैथियाव दङ धेमाजि जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो धेमाजि जिल्लानि गगामुखनि 2 नं मानिकपुरनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव सासे बर' लाइमोन सेंग्रानि गोथै सह बोखांदों मिथिनो मोननाय बादिब्ला बे सेंग्राखौ सोरबा सिनाय मोनै दुथाङा बुथारना गालांदों बुथारजानाय सेंग्राखौ नुलुबारि गामिनि बिट्टु लाहारि होनना सिनायथिनो हादों सिनाय मोनै दुथाङा खुमसिनि खाबु लानानै बिट्टु लाहारिखौ बुथारनानै गालाङो बे जाथायनि उनाव ओनसोलाव गिखांनायजों लोगोसे दुखुनि साया गोग्लैदों बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथायथिलिसिम सहैयो आरो गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय लानानै थाङो बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों बाथियाव दङ जनजाति सुबुंफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय 3 सोद्रोमानि मोनसे केबिनेट कमिटि दागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होयो कयनाथरायाव जानाय कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम सुंद'यै CCTOA नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव सावरायनायाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होयो बे हाबाफारियाव मन्थ्रि रानज पेगु अशोक सिंगाल BTR नि गाहाय प्रमद बर' मोना बाहागो लायो CCTOA नि दैदेनगिरिफोरा ट्राइबेल बेल्टनि संरैखा हानि मोनथाय बायदि गोबां दाबिफोरनि सायाव गिबि मन्थ्रिनि आखायाव गांसे गोसोखांलाय गथायनाय जायो आरो बेखौ सुस्रांनायनि थाखाय 3 सोद्रोमानि केबिनेट कमिटिखौ दानाय जादों होननानै बुङो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दथियाव दङ NDP नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ गुवाहाटी मिरु जोबथेसालिनिफ्राय चिरां जिल्लानि आलासि न'आव लाबोना दोनफैनो नागिरनायखौ बरायदों UPPL दोलोनि वार्किं आफादगिरि रोनगोरा नार्जारी बिथाङा लोगोसे बिथाङा मिजिंथियोदि रन्जन दैमारी बिथाङा जाहाथे थाबैनो समाजनि जौगानाय हाबाफारियाव बाहागो लानो हायो बिथाङा बुङोदि रन्जन दैमारीखौ बहा दोना जायगाखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि जानायनि जेबो गोनांथि गैया आरो बिथांखौ उदां खालामनायनि खामानिया आयेननि एबा सरकारनि गेजेरजोंसो जागोन रन्जन दैमारी बिथांखौ रायजो राजाया लुबैनाय बादिनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय BTR सरकारा खामानि मावगासिनो दं होनना रोनगोरा नार्जारी बिथाङा बुंथिबावो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।